रायजोफोर बेयो जाबाय बिमाबारि बेंटलनि जों दा बेयाव पिकनिक जानो फैबाय रायजोफोर जोंना जायगाया बेयावनो सेलेक्ट खालामबाय जों जेरावबो जायगा नागिरबाबो मोनासै बेनि थाखायनो जोंहा साबसिन जायगाखौ मोनबाय दै जिं गोसो जायोबा जों दुगैनोबो हायो दायोहाय जोंना लाहार फाहार खालामगासिनो लोगोफोरा हेपि निउ इयार दायोहाय जोङो फुजा होनोसै रायजोफोर पिकनिक जायोब्ला फुजा होनानै लाग्रोखानांगौ रायजोफोर जाहाथे नांलाय खमलाय जाया जानाय समफोराव मोजाङै जोबो सिख्लाफोरा सोरबा माइरं सुबाय सोरबा थौ सुबाय सोरबा आथिं सुदों जोंना जाहांबाय नै बयलारा होगासिनो अमा बेदर दंबावो अमा बेदरा मैया फोरानखानाय बेखौ बख'थ'वाखै अ माय गड जोंना अमा हांनाया नै नोंथांमोना बेफोरबायदि अमाखौ नुफेराखैमोन जानो हागौ जिबनाव बेनि थाखायनो दिनै हेपि निउ इयार नोंसोर नुबाय जोंनि पिकनिक जानाय ब्लगाव बेनि थाखायनो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना रायजोफोर जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअ हगारबाय नोंसोर नुबाय थायो हेपि निउ इयार लोगोफोर 2023 वेलकाम संगासिनो खावगासिनो जोंहा नै जोंना बेदरा संगासिनो दा मोनथ'वाखै ओमफ्राय बेदर संनाय खावनाय मोनगौमानि आंबो दसे जिरनानै थाबाय आरो माथो मोखां नायखो होदो एसे गासोना होलै बुरजा बुरजा हायना हो मोखां नायना खोस्लिफा नारसोना हो नै बेसो आंनि फेभराइट आइटेमा दाबो जाबावाखैनो माथो जोंना जानाया सुरु जाबाय दायोहाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो हेपि निउ इयार अल अफ इउ गाइस